जतन खुलुमखा कয়েকদিন আগে সেকাংত নরক যতন আনো নুখনা आं अब जतन साय सिनि तिप्रासानि बिसिंग काइसानो सिनिमुं खेरेंबार हस्पिटल इयाखे टीटी एडिसिनि आन्दारनि जतन साय हस्पिटल कतर अर फायै आं काइसा आनि बहगनि प्रब्लेम बा पाथर कारिवै आं साक्सेस होनखा ताई जतन न जे आनो हेल्प खायनाय और डॉक्टर नार्स बेसिकली सार पारेन न बेलाय हामबाय बिनि चुबा मुंबाय न आं दिनी और सक्सेस होनखा ताई जे ऑल स्टाफ खेरेंबार हॉस्पिटल नि नार्स दं जे कुनो ऑल स्टाफ दंनाय रंग बेलाय हामबाय नरंग पाइफ्लाय बेलाय हामबाय ताई आनो जेसु बानाय रक आनि दल रक आनि साकबाक्सा ताई गोबां मा निनि नुकजाया तंनाय रक बतंगो ताई जे आनो चु बानाय रक ऑल बंग पाइफ्लाय हामबाय काम सानाय ताई तो जनंनि चुबा मुंबाय ना आं ताइसा बासि फायमाबाय लुकरक थानायाबो आं जे लुको चुबा मुंगो सानमाबाय जे लुकरक चुबा मानि नरंग याक जोरै खुलुमै नंग पाइफ्लाय हामबाय जे आनो चुबा नाय रक नरक आं सिमिया गोबां मा बरं नासिनि तिब्रासाराव खामिया दं बरं बसुं मासु बालायनाय ताई आनो आनि उकलगो हामिया सानाय रनो बेलाय हामबाय नर जेसमा हामिया सारि आंको नंजाय गया बाट नरनिबो सालसा फायनाय नर जेसमा सारि आं नंग उकलगो दंगो जों सारा बोसोर चुबाय थानाय हेसे काइसे ना काइसे माजारा ताबे लायदि आम सिंनो ताई ताम सानाय आम हायरो माजारा ताबे लायदि ता आम सिंनो हामबाय आनि जतन साय तामनि सानाय आनो ओ साल ताल फुनुगै फायनाय आनि आमा रखा ताई आनि हिक पाइफ्लाय बंग कुमिnya हामबाय ताई आनि दलक दंगो दाबोजन दंगो आमारि दंगो ताई सिन आशिष दंगो ताई सिनि मनाय शक्ति दंगो गोबां मा बरं आन लगे फायचा बाट जतन न हामबाय आन दलक नंग जे फाइमी रंग बां हामबाय जेनेबा फोन बाय अनेक सलिखा स्पेशलिस्ट आनि जतन साय आनि खाचुकचा महाराज मैं आपको हाथ जोड़ के प्रणाम करता हूँ मैं आपको बहुत अच्छा लगता हूँ इसलिए आपकी आशीर्वाद से आपकी दुआ से मैं अब अच्छा हुआ था मैं हर टाइम आपका साथ काम करके जाऊंगा महाराज वही है विनती इतना ही तक है महाराज इतना ही है।